morning, ladies. Good morning. Fuji, मा जाखो? Good morning नङा माथो आब' आंनि थाखाय bad morning सो। मानो फुजि? ओइलाय बैसोरो गेमस्रि आरो जेनिफार मोना जि दावराव खालामबाय थादों हरसे उन्दुनोनो मोनाखै। माथो खालामबाय थायामोन गेमस्रि जेनिफार? हरसे मबाइल थुग्लिबाय थादों आरो बिसोरलाय खालि इउटुबल'। लिपिका इउटुबनि सोमोन्दै जेबो बुंना दे नोंबो माथो इउटुबाव फैबाय हा नोंबो माथो ब्लगार जाबाय आंखौ नुनानैसो नोंबो सोलोङाखै नङा होमबा लिपिका हाय गेमस्रि खुगा गिजि खुगा खहे थाइजौ खहे बुंबा उल्था ना गेमस्रि बे इउटुबा नोंनि पार्सनेल प्रपार्टि नामाहाय नोंल' इउज खालामनो मोनो जों इउज खालामनो मोना नामा खोथा बुंनो फैदों आंहा गोदो उन्दैनिफ्रायनो ब्लगार जानो गोसोखा मिथिबाय आइनि उदैयाव थानायनिफ्रायनो बै समाव माथो इउटुबानो गैयामोन नोंलाय बोरै इउटुबनि सोमोन्दै सानब्रबखो बादो बेफोरखौ बादो जायखिजाया आं नोंसोरखौ बेयाव लिंहरनायनि रिजनखौथ' नोंसोर गासिबो मिथिखायो नङा होमबा आं नोंसोरनि अडिशनखौ नायगोन अडिशनाव सोर सासेनि पारफरमेन्सआ मोजां जागोन बेखौनो आं आंनि नेक्स्ट प्रजेक्टआव लागोन होननानै आं नोंसोरखौ बुंखादों नङा होमबा आब' दानिया थाबनो ब्रेकफास्टखौ खालामनानै लादो बिनि उनाव आं नोंसोरखौ अडिशन लानोसै दानिया बयबो गावबा गावनि टेलेन्टखौ खिन्थादो आंनो सोरहा बेसेबां टेलेन्ट दं नायनोसै आं गिबियावनो गेमस्रि दैमारिया जागायदो नामा जागोन दे आंथ' अलवेज रेडिखा दे मा खालामनांगौ बुं आब' औ नोङो फेन्सि ब्रह्मनि मेथाइखौ मोसानांगौ फेन्सि ब्रह्मना मेथाइयानो मोसाथावनामोन गैया माखौ मोसानो आंलाय बेखौ नों डिसाइड खालामा मिन्थिबाय गेमस्रि आंसो खालामगोन जायखिजाया नों आं जेखौ थिनदों बेखौ माव फेन्सि ब्रह्मनि दोंसे मेथाइखौ सायख'नानै मोसानांगौ नोङो मोसाथावना मेथाइखौबासो मोसागोन दा मोसाथावनायानो नङाबालाय बोरै मोसानो आंलाय बिदिबा नों अडिशनखौ होला नामा मानो होआ जानो नेक्स्ट प्रजेक्टआव आंनो हिर'इन जाथारनांगौ होयो आं थानायाव नोंखौ हिर'इन लानो आं थानायावबो हिर'इन लानो होआ माथो नोंखौ गेमस्रि मा नोंसोरो पार्मानेन्ट नामा बुकिं खालामखानाय नामा नोंसोर सानैखौल' लानांगौ नामाहाय हो जोंफोरा गैया नामा सैथो खोथा नंगौथ' आरो मेगन सादों नामा नोंसोरो गेमस्रि मोसादो मेथाइ खननि नामा मेथाइ बेना मेथाइ मोनसेबो मोसाथावना गैयाहाय आं मेथाइखौ खनसै नों मा रोंगौ बेखौ खोन्थाबानो जाबाय लाजिखांबाय आं नुना नोंनि महरखौ गेमस्रि मा एसे असाइस खनखो आंनि मेथाइखौलाय बिदि नङाथ' र' नेक्स्ट टाइम जाबाय गेमस्रि चान्सखौ आं खेबसेल' होयो खेबनै खेबथाम नङा नों दा जिरायथ'दो आं दा बेलेगखौ नायग्रोनोसै उनावहाय रिजाल्टखौ नायदो नोंखौ आं पसन्द जायोना जाया दे गेमस्रि जागोन दे दानिया फेन्सि नों फैदो दे आब' आं मा खालामनांगौ बुं नों हेलेना दैमारिनि बाक्सा उदालगुरि होननाय मेथाइखौ मोसानांगौ बाक्सा उदालगुरि मा मेथाइ बेलाय हाय नोंसोर गावबा गावनि मेथाइखौल' गोसो होयो नामा मालायनि मेथाइखौ नाया नामा हेलेनानि मोनसे आइटेम सं दङ ना बाक्सा उदालगुरि होननाय बेखौ मोसा बाक्सा उदालगुरि मा बाक्सा उदालगुरि गेमस्रि नोंनिसो अडिशन दा आंलाय मानो खोन्थानांगौ खेला थङालि आं मेथाइखौनो मिन्थियासै आब' मा बाक्सा उदालगुरि आरो होदो होमबा नोंना अडिशना जोब्बाय जिरायदो नों माथो इदि आब' आं अडिशन होथारनोसो फैथारदों फेन्सि नों मेथाइनि लिरिक्सखौनो मिन्थियाबालाय आरोलाय माथो बुंबावनो आङो जिराय उनाव डिसाइड खालामगोन नों आंनि नेक्स्ट प्रजेक्टनि थाखाय हिर'इन जानो समायना समाया आब' आं बान्था मोनलायनाय हिर'इनखौनो बिदि बुंबाय नों ओंखायनो बुंदों थाथ' नोङो आं उनाव डिसाइड खालामगोन दे दानिया जेनिफार दे ओरै फै मानसिया खाथियाव आब' मा खालामनांगौ आं एक्टिंखौनो खालामनो खोन्था नोङो मोनसे मोजांनो र' डायलगखौबो खोन्थाखानि आं मा डायलग बुंनांगौ डायलगखौ ओरैबायदि बुंनांगोन नों जेनिफार जाय डायलगखौ आं नोंनो होगोन बेखौ नोङो फिलिंसजों गावनि मोन्दांथिजों दुखुजों मोदै ज्राम गनानै नोङो बे डायलगखौ बुंनांगोन डायलगा जाहैबाय आं जोबोर समायना आरो आं जाय हेन्डसाम सेंग्राखौ नुयो बेफोरखौ नुबानो जाय गोसोआ बोदोर बावलिया बिदि बुंनांगोन आरो आब' आं बेबायदि नंथारा मा गावनि महरखौ लानानै आं दुगिया आरो हेन्डसाम सेंग्रा नुबाबो आं रावखौबो गोसो थोआ मा आब' बिदि नङा जेनेबा नोंखौ एक्टिंसो खालामनो खोन्थादों आं आब' आं बेबायदि नङाहाय आं बिदि होननो हानाय नङा थारमाने जेनिफार नों समायना नङा आरोना एक्टिं खालामनो रोङाबा जेनिफारखौ रुवाथिनि रलावसो होनांगोन बेबो अकल साहा फैनो थाखाय आरो एक्टर एक्ट्रेसनो जेनिफार नोंखौ एक्टिंल'सो खालामनो खोन्थादों बेखौनो हाला नोङो मा जाखो मानो सिरि थाखो आब' बेलेग डायलग होना थां जेनिफार गावबा गाव जायगायाव जिरायफिनदो दे दानिया नेक्स्ट लिपिका आब' मा खालामनांगौ आङो दे मोसानानै खोन्था गोदना सोमावनो रोंनांगोन खिन्थु गोथा सोमावनो रोङाबा जानाय नङा आब' आं गोदना सोमावनो हानाय नङा दिनै मानि थाखाय
हेलेना लावगिजों उन्दुनानै गोदनायानो लोरिनानै थाबाय हेलेनाया उन्दुनोनो रोङा माबा आखाइ थिखांहरबाय थायो आथिं थिखांहरबाय थायो बेनिखायनो आङो फारसेथिं जाना उन्दुबाय थानायावनो गोदनायानो लोरिनानै थाबाय दा आं बोरै गोदना सोमावनो आब' नोंसिना प्रब्लेमानो जोबा माथो रावनाबो थां गावबागाव जायगायाव जिरायफिन ओइ लिपिका आंनि दाय बायदि माना आंखौसो ब्लेम खालामखो नोंलाय नों उन्दुनो रोङा साला लावला-लावलि उन्दुनानै आंनि गोदना साहोनानै नोंनि बाहाना आंबो नायगोन ना नोंबो बेसेबां मोजां अडिशन होयो दे दानिया हेलेना बुं मा खालामनांगौ आब' जिरायनानै थानानै बिदि बुंबा जायाना हेलेना सिखार मानसि सिखार दे हेलेना थाफ्लि सोमावनानै खिन्थि नोङो आब' आं थाफ्लि सोमावनो रोङा मा हाया रोङाल' नोंसोरलाय माखौथो रोङो हो थाफ्लिया सोमाव आं थाफ्लि सोमावफेराखै दिनैसिमबो मानो रोङा आजिखालि थाफ्लि सोमावनायाबो मोनसे पार्टसो जाबाय मिथिबाय मोसानायनि सोमावथारनांगौ आंनि नेक्स्ट प्रजेक्टआव थाफ्लि सोमावनायबो थागोन बेनिखायनो थाफ्लि सोमावनानै खिन्थि आं रोङाहाय मा मानसियानो रानथिंथिंथार बहाथो थाफ्लि थानो बे नालाय थाफ्लियानो गैया बेनाव सोमावनो जाबाय थां हेलेना नोंबो थाफ्लि सोमावनो रोङाबालाय आरो आं जेखौ बुङो बेखौनो रोङा माथो नोंसोरलाय अडिशन होनो फैयो हा जेबो रोङा गारां थां जिरायफिन आं मा खालामनांगौ आब' नों मा रोंगौ बेखौनो खालामदो आब'आ बेखौबा जि रोङो बेखौनो खालामनो खोन्थादों जोंखौबा गावासो थिनदों जोंखौबा जि गोराखौ थिनदों आब'आ औ आब'आ पार्सनेलिटि खालामलायदों माखौबा हे बिदि नङा मिथिबायना आं जेखौ खालामनो थिनदों बेखौ खालामनो रोङिखायनो आं फुजिखौ मोनसे अपसन होदों आरो गाव जेखौ रोङो बेखौ खालामनानै दिन्थिनो हेल' आं सनिया कुइन रायजोफोर हेल' आब'रिया हेल' हिर'इनफोर सनिया कुइन आं सिनायासै हेल' आब'रिया आं सनिया कुइन आंखौ सिनायाखै सिनायैखायनोथ' सोंबाय थादों सोर सनिया कुइन थाफ्लि सोमावग्राया आच्छा नों थाफ्लि सोमावनो रोंगौ औ आब' आं बिराद मोजां थाफ्लि सोमावनो रोंगौ आरो नोंखौबो फोरोंगोन आं हायोबा इनाफ आं जेखौ बुङो बेखौ माव मिथिबाय आं नोंसोरजों फोरोंजाया आंसो नोंसोरखौ फोरोंगोन मिथिबाय ओमफ्राय माथो फैदों नोंलाय बेवहाय आंनो अनसु बसुमतारी खोन्थादों अडिशन सोलिगासिनो दं होननानै बेनिखायनो आं फैबाय आरो आंबो बाहागो लानो थाखाय आरोलाय सोर अनसु बसुमतारी बे अनसु बसुमतारीया ना मालाबा खांख्राइ देनाय देगोन आंखौ जायखिजाया आब' आंखौ नों हिर'इननि थाखाय अडिशन होनो होगोन ना औ दे नायनोसै मा टेलेन्ट दं नोंहा नायनो र' होमबा आब' मानसियालाय मानो उल्था मोखां जाखो थाफ्लि सोमावबाथाय उल्था मोखां जाखानांगौ आब' दे खिफियाबानो जाबाय आरो होमबा आं खिफिखाना लानि खिफिबाय दे सोमावदो खिथुआ जाबाय सोमावनांला आं सोमावनो रोंखानाय बायदि नुखाबाय नोंखौ दे नेक्स्ट हिर'इनखौ आं नोंखौनो लानोसै आब'निया जोंखौ लानो होननानै बे हिर'इन नङि मानसिखौसो हिर'इन लानो नागिरबाय जोंखौ ओरैनो अडिशनाव लिंहरबाय नों आब' आंनि गोसो आंनि रुल मिथिबाय आब' गावनि गोसो बायदि मानो खालामखो नोङो आंनि गोसो आंनि रुल होनखाबाय दा बिदि खालामथारबायना नों आब'रिया नायबाय था आंबो मोनसे गोदान प्रडाक्सन खुलिगोन बेनिफ्राय नों लानाय हिर'इनफोरखौनो साफा आंनि प्रडाक्सनाव लाबोफिनजोबगोन आं नायबाय था आं चेलेन्ज होबाय आब'रिया नोंखौ गुड लाक गेमस्रि सनिया कंग्रेचुलेशन्स थेंक इउ आब' थेंक इउ